जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि पलिटिकल लिडारफोर दङ गासैबो पलिटिकल लिडारफोरखौ सनमान लाखिनायनि गेजेरजों दिनै आङो स्पेसियली जोंनि BTC नि दानि CEM मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम मोनसे स्पेशियल मेसेज मानगोनां प्रमद बर' सार नोंथांनिसिम मोनसे स्पेशियल मेसेज बे BTR एकर्डनि उनावहाय जोंनि हारिनि गेजेराव जोंनि ओनसोलाव नोंथाङा बुङो बा नोंथांनि माखासे सापर्टारफोरा बुङो जे गोजोन फैबाय सान्थि फैबाय मायाव गोजोन फैदो मायाव सान्थि फैदो गोजोना बोरो आरो सान्थिया बोरो लोगोसे न' बड'लेण्ड न' रेस्टखौ बबे खनायाव दिल्लीनि बबे खनायाव दोनखुमा बोखो सार न' बड'लेण्ड न' रेस्ट होनो थाखाय जों गासै बर' फिसाफोरा मेंदोंमोन नामा दिनै BTR एकर्डनि उनावहाय नोंथाङा बुङो 6 मान्थनि गेजेराव BTR नि दफाफोरखौ मावफुंजोबगोन जुदि BTR एकर्डनि दफाफोरखौ मावफुंजोबनो हायाबा सोरनिबा न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जानायनि बायदिसिना बाथ्रा दिनै 2 बोसोरनि गेजेरावनो BTC खौ क'क्राझारखौ सुइजारलेण्ड बायदि खालामनायनि माखासे बाथ्रा नोंथाङा जुदि जोंनि हारिनि एसेबां हारिखौ लानानै सानग्रा हारिखौ लानानै सिमां सुजुग्रा मैखोम लिडारा दिनै पलिटिकल फिल्डनि गेजेरजों पलिटिकल फिल्डआव दिनै पलिटिकली सासे लिडार जाखांनानै बावगारजोबनो सानबाय नामा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जोंहा BTR एकर्डआ जादोंमोन लोगोसे बे BTR एकर्डखौ मोनसे पीस एकर्ड होननानै जोङो मेनसन खालामनायखौ जों नुनो मोनदों लोगोसे स्पेशली बे BTR एकर्डखौ मानगोनां NDFB ब्रादार्सफोरखौ लानानै बानायनाय जादों BTR एकर्डनि दफाफोरा जुदि मावफुंजायाब्ला जोङो राजा लामायाव ओंखारनानै धरना होगोन मा दरखार दङ आं बुंदों BTR एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय राजा लामायाव ओंखारनानै धरना होनांगौनि मा दरखार दङ जुदि जोङो थारैनो बबेबा मोनसे समाव बे BTR एकर्डनि एग्रिमेन्टफोरखौ लानानै मावफुंनांगौनि थाखाय जों जुदि राजा लामायाव ओंखारनानै धरना हैनांगौब्ला अब्ला बे BTR एकर्डखौ दि मोनसे पीस एकर्ड होननानै एग्रिमेन्ट खालामनानै लानानै फैनाय जादों अब्ला बे पीस एकर्डनि मिनिंआ बहा थागोन रायजो राजा नोंथांमोनानो बुं बेनो जाबाय नामा मोनसे पीस एकर्डआ रिसेन्टलि दाखालि दिल्लीयाव जोंहा बड'लेण्ड महोत्सव जानानै थांदों बिमा रावजों जों बुङोब्ला बड'लेण्ड गेदेर फोरबो खुंनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय बे बड'लेण्ड गेदेर फोरबो खुंनाय हाबाफारियाव जोंनि भारत हादरनि PM आ स्पेशियल स्पीच लाखिदोंमोन बे PM नि स्पेशियल स्पीचनि गेजेरजों जों मोनसे बाथ्राखौ रोखा मोनदांथिनो हादों दिनैनि बे समाव जे BTR एकर्डनि गेजेरजों जोंनि भारत हादरनिफ्राय भारत गभर्नमेन्टनिफ्राय 1500 crore रांखौ जोंनि BTAD ओनसोलनि थाखाय माखासे जोंनि बर' एरियानि डेभेलपमेन्टनि थाखाय सेंसन खालामनानै अलरेडि हरनाय जाखाबाय लोगोसे जोंनि स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय आसाम स्टेटनिफ्राय 700 ना 800 कोटी रांखौ बे जाबाय स्पेशियल पेकेज बेखौबो अलरेडि हरनाय जाखाबाय दा बैफोर रांफोरखौ दिनै 4 इयार्स कमप्लिट जालांबाय मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टआ 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दं दा बैफोर स्पेशियल पेकेजखौ बबेयाव बाहायदों बबेयाव बाहायाखै बेवहाय जोंहा बुंनो गोनां जेबो खोथा गैया नाथाय मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्राया मा नोजोर होनो गोनां बाथ्राया मा जेरावनोखि बे BTR एकर्डखौ NDFB ब्रादार्सफोरखौ लानानै मोनसे पीस एकर्ड एग्रिमेन्ट खालामनानै लाना फैनाय जादों दा बेवहाय एसेबां कोटी रांफोरा दिनै सेंसन जानानै थांबाय नाथाय दिनैनि बे स्टेजआवबो दिनै 4 इयार्स ना कमप्लिट जालांबाय 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ नाथाय अब्लाबो NDFB ब्रादार्सफोरनि जाखिनि रिहेबिलिटेसन मोननांगौ जाखिनि मोनथायफोरा दिनैनि बे स्टेजआव मानो मोनफुंजोबनो हादिया मानि थाखाय मा जाहोनाव दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट दिनै स्टेट गभर्नमेन्ट गासैबोथ' बाजेटखौ दिनै अलरेडि हरखाजोब्बाय जोंनि मिथिनायाव नाथाय दिनैनि बे स्टेजआवबो मानि थाखाय बै माखासे NDFB ब्रादार्सफोरा मानो दिनैसिमबो मोननांगौ जाखिनि मोनथायफोरखौ मानो मोनफुंजोबनो हादिया NDFB ब्रादार्सफोरनो 4 लाख करि होनायनि माखासे बाथ्रा होदोबो मोनदोबो नाथाय बिनिनि गेजेराव बे 4 लाख रांखौ माने लन सिस्टेमसो होनायखौ जों माने खोनानो मोनदों नाय अब्ला रायजो राजा नोंथांमोन दिनै पलिटिक्सआ जादों जों गावजों गावनि गेजेराव नाथाय एसेबां थार्ड क्लास खामानिफोरखौ दिनैनि बे स्टेजआव मावनाङामोन
दिनै एनडिएफबि ब्रादार्सफोरखौ बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय जायो बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों मानगोनां रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव जोबजानानै दोनजानाय बै एनडिएफबि ब्रादार्सफोरा उदां अख्राङाव फैनो हायाखै नाथाय जायफोर एनडिएफबि ब्रादार्सफोरखौ बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय जादों लानानै फैखांनायनि उनावहायबो बे एनडिएफबि ब्रादार्सफोरा गावसोरनि मोननांगौ मोनथायनि थाखाय दिनैयो जोंनि हारिनि बै गभर्नमेन्ट रुलिं बडियाव थानाय जायफोर पलिटिकेल लिडारफोर दङ बैफोरनाव मानो दिनैयो एसेबां हस्रिखाव गावसोरनि मोननांगौ मोनथायखौ मानो बुंबाय थानांगौ मानो दिनै बाध्य जानानै फैखो मा कारनाव मा जाहोनाव दिनै बिटिआर एकर्डखौ सोरनि थाखाय बानायदोंमोन होनब्ला दिनै एनडिएफबि ब्रादार्सफोरनि थाखाय बानायदोंना बानायाखैमोन नाथाय दिनै एनडिएफबि ब्रादार्सफोरा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों फैनानैनो गावसोरनि मोननांगौ मोनथायनि सायावबो आरोबाव दिनैयो हस्रिखाव बाथ्रा बुंनांगौ जानानै फैदों अब्लाना बेसे लासिंसिं आरो लोगोसे मोनसे लासिंसिं बाथ्राया बेबोबाव जे एनडिएफबि ब्रादार्सफोरनिफ्रायनो दिनैयो जोंहा मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथां जोंहा मानगोनां रनजित बसुमतारी बिथांमोना दिनै मा खालामदों बिथांमोननि नोजोरा बबेयाव दङ दिनैयो ना बिथांमोना दिनैयो गभर्नमेन्टनि सियारफोराव जिरायनानै गावसोरनि जिथु मोननांगौ मोनथायखिनिया मोनग'खांनायनि उनावहाय गावसोरनि बै माखासे एनडिएफबि ब्रादार्सफोरनि प्रब्लेमफोर इस्युफोरखौ बिथांमोना दिनैयो नुबाबो नुयै बायदि खोनाबाबो खोनायै बायदि जानानै दं नामा लाजिनांगौ एक्चुअलि लाजिनांगौ दिनैयो नोंथांमोना जोंनि इयुन जेनेरेसनखौ दिनैयो बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों मा मोजां नलेज मा मोजां गोहोम फोरोंनानै गालांनो नाजाखो दिनैनि बे स्टेजाव बे बिटिआर एकर्डआ कमप्लिटलि मोनसे पलिटिकेल पेकेज जोंनि हारिनि गोबां साननो गोरों सान्थौगिरि लेखा गोरों सुबुंफोरा बेफोरबायदि माखासे थार्ड क्लास पलिटिशियान पलिटिकेल लिडारफोरनि गनायजाथावै नायथावजायै बुंथावजायै माखासे थार्ड क्लास लेभेलनि पलिटिकेल गेम प्लेखौ सिरि जिरायनानै नायगासिनो दङ मोजां लिडारखौ सापर्ट खालाम गाज्रि लिडारखौ रावबो सापर्ट दा खालाम लोगोसे जोंनि हारिनि गेजेराव जायफोर मानसिफोरा पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों पलिटिकेल माखासे पावारफोरखौ लानानै बा बायदिसिना जोंनि हारिनि माहारियारि आफादफोरनि पावारफोरखौ लानानै गुनजेट बायदि जोंनि हारिनि बिदा फंबायनि गेजेराव अर सुना होनानै जों गावजों गावनि गेजेराव बुलाय सुलाय खालामहोनानै गावबा गावनि बेनिफिट्सखौ आन्दै लाखुमाबोबाय थानाय माखासे हाबाफारिखौ दिनैनि स्टेजावबो जुदि मावलांबाय थानो जुदि नाजादोंब्ला आरो बैफोर नाजाग्रा जायफोरनोखि डार्टी गोसो गेसाव लेभेलनि मानसिफोर बैफोर मानसिफोरा दिनैनि स्टेजनिफ्राय गोजानाव थाखायब्ला मोजां जागोन नङाब्ला फैबाय थानाय समाव सासे जोलैनि हांगार सुबुंखौ फोजोबनायाव जेबो दाय जाया आं बेखौ मिथिगौ मा खालामदों कुलि मा खालामदों डेभिड फट' खालाम भिडिअ खालाम मा खालामदों बेवलाय क्लासआ खेवलाय कलेजनि इलेक्सनाव मा खालामदों इउनिभार्सिटि इलेक्सनाव मा खालामदों दाजासै मा खालामदों बेवलाय उबेनि नोंसोरो मा खालामदों उबेनि मा खालामदों नोंसोरलाय बावबा गिदिंबाय नोंसोरलाय स्टुडेन्ट इलेक्सन मानि थाखाय मा खालामदों नोंसोरलाय स्टुडेन्ट इलेक्सन मा ओंखार साला आनडेमक्रेसि बिसोरो लागिन रोङा फन खालाम एन्जय सोरनो फन खालाम गिदिर जानानै नोंसोर मिथिया दिनैसिम सोरनो फन खालाम Berasa kau lah brother, mujang lari ni bah. Hello? Brother orang lokal ni deh, kendo di berkau ni kanga. Berasa kau lah. Ngomong kari tadi, kelas aku lah. Dumang. Ngorang. Kelas aku lah. Ngomong, kelas aku mana? Kelas aku lah. Kelas aku lah. Kelas kau lah ni sura. Kelas aku lah. Brother, King. Kelas aku lah. King lah, Brother King. Kelas aku lah. Ada mon, ada boleh. Minyak apa sana kuih, minyak apa sana kuih. Kelas aku lah. Kelas aku lah. Ada berbunyi, memang apa yang kelas aku lah. Kelas aku lah. Kelas baju. Kelas aku lah. Ada mon. Erbe, sarni apa sana kuih, kacau kuih. Sarni, oh, ni dong kuih. Makan nang sini, university election makan nang sini, undemocracy makan nang sini. Pon kalau macam ada ada bang. Kelas aku lah. Nang saja you pilih kurni jamba. Kelas aku lah. Salah. Oi, video mana kamu dengar? Video mana kamu dengar? Udah kurni macam mana kamu dengar? Woi, kelas aku lah.
Kelas aku. Moja ngelarelang. Karya mau sana aku. Mutu jagoan deh dah. Mans. Kelas aku. Zebra kalam kari kok. Yung pipili man sama kalau ini biwai. Yung pipili main gol dong. Portland University election main gol dong. Hah? Why? University election dong yung pipili man sama election dong. University election dong yung pipili man sama main gol dong. Mulai jelas. Mau bunuh suruh mau.